दिनै जोंहा मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा मोनसे ब्लेसिं रेलि प्रग्राम लादों आरो बे ब्लेसिं रेलियावनो जों मोनफ्रोमबो जोंनिनो मुंख्लं जानाय बा जोंनिनो जेसेबां रिलिजन दं जोंनि बिटिसि ओनसोलाव धोरोमारिफोरनि सायाव जों दिनै खुलुमगोन आरो जों आशीर्बाद बिगोन जाहाथे जोंनि फैगौ 2025 नि बिटिसि बिसायख'थिया जोंनि बिपिएफ दोलोआ देरहासार जानानै जोङो सरकार दानो हायो। दिनैनि दिनाव जोंनि बिपिएफ पार्टिया बनगाव दोलोआव 2005 निफ्राय जे मोनसे पार्मानेन्ट फिक्स बिपिएफनि समस्ति बे आरो दिनैनि दिनावबो एखे 100% जोङो बिपिएफ दोलोआनो देरहागोन 9 नम्बर बनगाव समस्तिखौ। जेबो एफेक्ट गैया कुनु दोलो नट अनलि बिजेपि इउपिपिएल बबेबा प्रमद बर'नि दोलो बबेबा माबानि दोलो बेवहाय खामानि गैया बनगाव समस्तियाव।